ओइ जों मोनफैबाय माबायदि मोनखो सार जायगा माबायदि ओइ द' जायगा माबायदि होनदां जायगाथ' मोजांलै सार औ बहुत मोजां सोमखोर नेचारेलि ब्लेन्डेड ना औ ओमफ्राय सोरबा फैनोबा मोजां दा जों हाबफैजेननाय दा मा नुबावो बेखौ बुंनो हाला आङो दा जों एक्सप्लरसो खालामनो थांगासिनो दङ ओरैनो फैजेननायाव एन्ट्रेन्सआव बिबार एरि नुगोन समायना बिबार औ गोमो गोथां गुफुर बिबार अनेक रोखोमनि रोखोमनि बिबारफोर दं बेहाय आरो नेचारेलि नायोबा हिमालया मा होनो भुटान हाजो सेर सेर सिनारिया अनेक डिमान्डिं क'क्राझारनिफ्राय बेसे गोबाव लाखो क'क्राझारनिफ्राय जों मथा मथि माबाखौनो लादो एक दुइ तिन सारि पास सय घन्टा 6 घन्टाखौ लाना 6 घन्टा 6 घन्टाखौ लादो बेबो 6 घन्टायाबो ओरैनो गेजेर खन्दआव खेबनैसो रेस्ट खालामबाय औ ट्राभेलारजों ट्राभेलारजों दस्रा गारिजोंबा दा थाब सफैगोन जुदि ओरैनो थाथ'वाबा जों क'क्राझारनि थाखाय जोङो एसे थाब फैनांगौ जायो बिदिबाना थाब फैनांगौ लामायाथ' ओमफ्राय माबायदि लामायाथ' ओरैनो नायोबाथ' गाज्रि नङा गारिबो गासिबो दा RCC मा होनो बेखौ ब्लेक टपिंजोब ओमफ्राय RCC ब्लक दै बारनांगौ नामा दैयाथ' बारनांब्लाबो बिसोरना ओरैबायदि थाबथानांगौ जे परिबेस गैया दै माबा दैयाथ' दाथ' ड्राय खारजाजोबो खारजाजोबजायो बिसोरनाव अन्थाइ मेटेल्स दंजोबो नालाय दैलाङाव दै थायो खोमा दैलाङाव दै खारब्लाबो खारजायो बिसोरना खारजायोना ओमफ्राय जानाय लोंनायखौ गावसोर होनाय बायदिब्ला मा जानो गावबागाव गोसो जे अर्डारल' हो गावसोर संना होगोन दा फैनानै नुफैदों मानसिफ्रा गोगोम दस्रा स्टेटनिफ्रायबो फैनानै नायफैनाय दङ भिजिटार्सफोर नायदोनै मानसिफ्रा फैदों ओमफ्राय फिसफ्रा बेसे लायो ओरैनो एन्ट्रेन्स फिस बिसोर लादों पर हेड 30 थाखा 30 रुपिस गारिनि जेबो फिस लायाखिसै गारिया ओरैनो दोनमोनो माइनारफोरखौ लानाय जायाखिसै आरो गिदिरफोरखौ लानाय जादों पार्किं फ्रि ना पार्किं फ्रि ओइलाय जोंना गारिया सिङाव दं ट्रेभेलारजों फैदों जों 6 घन्टा राइड 6टायाव ओंखारनानै दा हर्स राइडिं नांगौबा हर्स राइडिंबो मोनगोन हनै हर्स राइडिं दङ ना हर्स राइडिं नायनोबा आरो सोरबाफोर ओइ आर्मिनि स्टाइल माबा दुरुं गाखोनोबा बेबो गाखोनो हागोन दङ आरो गथ'फोरनि खेला अनेक दङ हैया जरे ना मा होनो बेफोरबायदि मोजां बेखौ गासिबो गेलेजोबनो हागोन बेखौ गासिबो पेड खालामनांगौ आरो जोंहा नों होबाय 30 थाखानो 30 थाखा जोंनो 30 थाखाजों जाजोब्बाय वाह दस्रायावथ' बिदि मोना एक्सट्रा फिस होनांगौ दस्राफ्राव एसे जेरेखम आकलेण्डआव 500 थाखा एन्ट्रि फि आरो बे एन्ट्रि फि सिङाव हाबनानै आरो नों पेड खालामनासो गेलेनो मोनगोन माबाफोरखौ बे भुटान बर्डार खाथिथार नामा बेलाय भुटानाथ' नांजाबबायखौनो लादो नांजोब्बायना भुटान बेनो गोजौआव थांनो हागोन ना थांनो हागोन बेसे गोजानसिम थांनो हागोन आरो रपवे दं हनै दा गाखोहैनो हागोन एसो नोंथांमोनहा हनै नुहुरबाय हाइनिं ब्रिज साहा बागान गोबां दं नामा साहा बागानबो दं गोबां दं साहा बागान लारि लारि सिनारिफ्रा मोजांथार गथ'फ्रा नै पारफेक्ट फर चिलड्रेन